Halo. Hello खुलुमबाय गासिखौबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिनिसिमबो अनेकखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो गासिबो मोजाङै दङ दिनै बे केक हानायनि प्लेनिंआ जाहैबाय माने समखौ मोनाखैमोन प्लेनिं लाबाय दंमोन लाखियाबो होनदो बुजि मोनदों जानांगौ नोंथांमोना माने प्लेनिंआ ओरैबायदिमोन बेलेगाव थांनानै पार्टि खालामहैनायमोन खिन्थु जास्लाबा स' नोंनि गोजा जों दिनै फुजाया सुटि मोननानै सानसे बेरायनो फैनायावनो बिनि 100K साबस्क्राइबार जानायनि पार्टि फिसाहै लाखिबाय माने पार्टिथ' बुंजाया केक हानोसै आरोना स' लेट्स गो दे फै नोंनाबो 100K जाबाय नालाय दे नोंनिखौ हाग्रोदो आंनिखौ उनाव हागोन दिनै आंनिफ्राय नोंनि थाखाय बेयो दे हादो दे नोंनि 100K साबस्क्राइबारनि थाखाय दे केकखौ नाथ'वाखैमोन ना दे लाबो दे देखाय केकखौ नै 100K subscribers नि केकआ जोंना दे जौदो जिथि मानो रुग्रोदो गेव लांफैनो जाफैदो मोनसे केन्डेला नोंनि गावला गैला गावला आबो हेलेन जाथोंसै होनबालाय आरो मोनसे माबा होनोसै नामा इखो खनसेखौ थावनो थेंक इउ आरो फैबावगोन इयो लेखि जाखिनोबो जेखि लाखिनोबो जेखि लाखि मानसिफोरनो दौनो ओइ राहुल दंना गोमरा खैयो लाके केमेरामेन नेक्स्ट गुब्रा लाके अन खालामना अन खालाम लाके नै आंना केमेरामेनना लाके gila mana gila kamu dah hang gila nih मोनसेया नोंना खोमोरदो गोमोरलायाखै नुवा खय 100K 1 मिलियन जागोन होनदों माने अ जागोन दा माने आरो साक्सेस जाबावनांगौ लाइकखौ थ' जागोन दा फुजानि जानानै नोंथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावहरो बिथांखौ एसेबां अननाय होनानै दिनै 100K साबस्क्राइबार सिम सहैनो हाबाय बा बारलांबाय 100K साबस्क्राइबार स' बिनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आसा खालामो इयुनावबो नोंथांमोना बिथांखौ ओरैबायदि सापर्ट होलांगोन जेन इनकारेज मोनबाय थायो बिदिनो साक्सेस जालांबाय थाथोंसै नोंथांमोननि सेराव मोजां मोजां ब्लग लाबोनो हाथों बेखौनो आं आसा खालामो आरो नोंथांमोननिसिम बिनि जानानै आं खुलुमनाय बावहरो आरो नोंबो फंनैसो बुंनो हाबानो जाबाय So thank you so much guys आंखौ एथ'ग्राब सापर्ट खालामबोनायनि थाखाय 0निफ्राय 100K subscribers complete खालामनानै आंबो जोबोद गोजोननाय मोनदों औ अनएक्सपेक्टेडमोन लाइक आं माब्लाबाबो सानाखैमोन जे आंनि साबस्क्राइबारा 0निफ्राय 100K सिम सहैगोन होननानै बेफोर गासिबो नोंथांमोननि सापर्टनि थाखायसो जादों नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामामोनब्ला आंखौ अनामोनब्ला बेसिम आं सहैनो हानाय नङामोन so thank you so much आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि जानानै आंनि फेमिलिनिफ्राय जानानै आं नोंथांमोनखौ बयखौबो थैंक इउ बावहरो आसा खालामो जे नोंथांमोना आंखौ इयुनावबो बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन दिनै 100K जादों आङो गाबोनै 1 मिलियनखौ नोंथांमोननिफ्राय एक्सपेक्ट खालामो स' बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादो बिसिमावनो आङो दोनथ'बाय नै आंनि फिसालाया टेने जेकि केक खाबि केक नै लागायनालाय जेकि लागायनालाय जेकि गेवलाङा मानो दुगैया नोंनि दिनै 100 साबस्क्राइबार ना उदां एसे ला ना सेस गस्लाय मानिफोरना बाय celebration बे माने जोंनि फेमिलिनिफ्राय फिसा सेलिब्रेशन आरो ना 100K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो नोंबो माबाफोर बुंदो मा मोखाङावनो नाङाखै माथो नोंना बयखौबो फाननानै गावनावबो गैया स्लिम राहुलासो मालाय बेलेगफोर लाबाथारो गावनिखौ लाबाथारो ओरैबायदि Jackie thank you so much and जाबाय दे Thank you so much guys आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so much उदां दे thank you बुं थेंक इउ हेलेना thank you बुं thank you दे thank you बुं thank you बुं दे thank you thank you bye